हेलो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ विदाउट स्क्रिप्ट नाय दिनै जयन्त बसुमतारी आरो प्रमद बर' बिथांनि सायाव नोंथांमोनजों ब्रडलि सावरायगोन। जयन्त बसुमतारी बिथाङा देरहासार जाखांनायनि उनाव बर' जाथिनि गोबां खोथा बुंगोन आरो BTR एकर्डनि दफाखौ मावफुंनांगौनि थाखाय BTR एकर्डनि दफाखौ इमप्लिमेन्टेसन खालामनांगौनि थाखाय बिनि सायाव स्ट्रंलि खामानि मावगोन, इनिशिएटिभ लानानै खामानि मावगोन होननानै बुंदोंमोन। बुंदोंना बुङाखै रायजो राजाफोर? आरो प्रमद बर'आ फाउन्डार अफ BTR रन्जन दैमारिखौ MP बिसायख'थि जोबखांनायनि उनाव जेलनिफ्राय रिलिज खालामनाय एबा उदां खालामनायनि खोथा बुंदोंमोन। दिनै UPPL सरकारनि जि सम जि टाइम बे जोब्बाय, अब्ला माब्ला बख'बावगोन रायजो राजाफोर? प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकारा जोंनि बर' रायजो राजाफोरखौ इनाय अनागारियै डिसक्रिमिनेटिं खालामदों, डिनाय खालामदों, इगनरिं खालामदों, एक्सप्लयटिं खालामदों। प्रमद बर'आ बुंदोंमोन पावाराव फैनाय लोगो लोगो नेवसिलायनाय गैया, हारिनि मानसि हारि, गोबां खोथा बुंदोंमोन, गान दिहुनलायदोंमोन। दिनै प्रमद बर'नि जि सरकार, बे सरकाराव गोजोन खौसेथि, पिस एन्ड इउनिटिया दिनैसिमबो गैया। फाउन्डार अफ BTR रन्जन दैमारिखौ सिगांनो एकर्ड जाखांनायनि उनाव उइथिन 6 मान्थनि उनावनो जेलनिफ्राय गसिगोन, इनिशिएटिभ लानानै स्ट्रंलि खामानि मावदों होननानै बुंदोंमोन। दिनै 5 बोसोर UPPLनि जि सरकार दानायनि जि टाइम्समोन, जि सम दंमोन, बे जोब्बाय। आरो रायजो राजाफोर, UPPL पार्टिनि MP बिथाङा दा एक्जिस्टिं MP जयन्त बसुमतारी बिथाङा बुंदोंमोन माबा हाग्रामाया गोदाव सोराव BTC बार्थडे खुंलाबायदों होननानै BTC गैला, डिनाउन्सिं जाबाय, रेजेक्ट जाबाय होननानै बुंलाबायदोंमोन। दिनैनि डेटआव जुदि डिनाउन्सिं रेजेक्टेड जामारबायब्ला जयन्त प्रमद बर' UPPLनि दैदेनगिरिफोर, हाग्रामा महिलारिया 2003 एकर्ड खालामनाय BTC, बेखौनो दिनैसिमबो नोंथांमोना अफिसियेलि जिखुनु माबा मोनसे नटिफिकेसन ओंखारोबा बाव BTCसो लिरनाय थायो। प्रमद बर' UPPLनि जि BTR एकर्ड बे लिरनाय थाया। प्रमद बर'मोनना बै लामा लामा कारिगाव लामा अबेबा लामा एनि प्लेस पस्टार गिदिर गिदिर सिथाबनायावसो BTR गभर्नमेन्ट लिरनाय थायो। अफिसियेलि माबा मोनसे एनि नटिस ओंखारोब्ला नोंथांमोना बाव लिरनाय नुगोन BTC, रोखायै लिरनाय नुगोन। आरो क'क्राझारनि लांगोना BTCनि जि लांगोना मोखाङाव बाव मा लिरनाय दं? दासिमबो BTCसो लिरनाय दं। बहाथो बोरो BTRआ? प्रमद बर' जयन्त UPPLनि सापर्टार्सफ्रा सों प्रमद बर'नाव फैबाय थानाय 2025आव मानि इलेक्सन जागोन? BTCनि बिसायख'थि जागोन ना BTRनि जागोन? प्रमद बर' UPPLनाव सोंनानै ला, बे सापर्टार्सफ्रा UPPLना। आरो जोंनि बर' रायजो राजाफ्रा गमामायैनो BTRआ जुदि जामारबायमोनब्ला, BTCआ दानजामारबायब्ला, दिनैसिमबो दासिमबव 5 बोसोर जालायबाय, जोबलायबाय सरकारानो, अब्लाबो BTR लिरनो हायो। दिस इज भेरि आनफर्चुनेट। लाजिथाव UPPLनि सापर्टार्सफ्राबो साननानै नाय, प्रमद बर' जयन्तआ फिनाय हो रायजो राजाफोरनो। 5 बोसोर जासेयावबो मानो BTRखौ मानो लिरनो हायाखै? अफिसियेलि दिनै मानो लिरनो हायाखै? जाहोना मा? फाउन्डार अफ BTR रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय उदां खालामनायनि खोथा बुंदों, बेबो गैया। उइथिन 5 इयार्सआव इमप्लिमेन्टेसन खालामजोबगोन होननायनि खोथा बुंदों, बेबो गैया। गासिबो थगायजोबनाय। 2025नि जि जानो गोनां बिसायख'थि, बे बिसायख'थियाव जोंनि बर' रायजो राजाफ्रा हाग्रामाखौ सापर्ट खालामनांगौ। मानो? हाग्रामा महिलारिया जाबाय बर' जाथिनि सासे अलंबार, किं। मानो किं? बिथाङा सुप्रिम सेक्रिफाइस खालामनानैसो BTCखौ मोन्दों। प्रमद बर'मोननि आन्दालन खालामनायजों जेबो जायाखै। जेरैबायदि जौगानांगौमोन, जेरैबायदि आसा खालामदों, जेरैबायदि एक्सपेक्ट खालामदों, प्रमद बर'आ बेखौ दंस'सो खालामदों। प्रमद बर' UPPLआ जेबो गैया। बांसिन पावारफुल जानांगौ ना खमायनांगौ रायजोफोर? BTRनि जायगायावल' BTR, बावखुनु BTR गैया। दासिमबो BTC आरो फैबाय थानाय समावबो BTCआनो थागोन।
प्रमोद बर'नि एकर्डआ मिनिंलेस थार्ड क्लास एकर्ड बियो प्रमोद बर'आ गाव बिटिसिनि चिफ जानो थाखायल' सोमावसारदोंमोन दिनै बेयो प्रुफ जाबाय आरो दिल्लीयाव बड'लेण्ड नांला होननानै अराय समनि थाखाय प्रमोद बर'आ फाइनाल एन्ड कमप्लिट सलुसन लिरना गारबोदों आरो जिन्दगिबो बर' जाथिया बड'लेण्ड बिनो मोनला नांला बर' जाथिनि गांनाय उखैनाय गासिबो फुरन जाबाय समाधान जाबाय स्रां जाबाय होननानै प्रमोद बर'आ लिरनानै गारबोदों सोर अधिकार होखो प्रमोद बर'नो दिल्लीयाव बिदि लिरनानै गारबोनो मा रायजोफोर बर' जाथिनि गांनाय उखैनाय जि सिमां मिजिं दंमोन बे जोब्बाय नामा बे एकर्डजों माथोलाय हनै एकर्डनि दफायाव लिरनाय क्लसेसफ्रानो मोनसेबो इमप्लिमेन्टेसन जायाखै रन्जन दैमारियाथ' गखायासै गगन होननानै बुंदोंमोन ब्लाइन्डलि सिगनेचार होनानै जोंखौ ट्रास्ट खालामनानै फोथायनानै इनडिपिनि दैदेनगिरियानो साइन खालामबाय होननानै खम दुगा लेक्सार होदोंमोन दा बहाथो मा जाखो बोरो बिटिसिखौ जोब्बाय गैला होनना बुंबाय बहाथो बिटिआर लिरनो हाखो ओंखायनो लाजिनांगौ प्रमोद बर' जयन्त जोंनि रायजो राजाफ्रा बयबो सान फैबाय थानाय समाव बर' जाथिया मा जागोन प्रमोद बर' इउपिपिएलनि खोथाखौ लानांगौबा बर' जाथिया जोबस्रांगोन प्रमोद बर'आ जाहैबाय बर' जाथिनि मोनखानाय पावार फांसन गासिबो डेस्ट्रय खालामग्रा मानसिसो बियो गावखौनो ससियेल मिडियायाव हिर' देखायना लायो जेबो खामानि गैया प्रमोद बर'आ लेक्सारल' होनो रोंगौ जेबो गैया जुदि मोजां गोसोनि स्पिरिट गोनांमोनब्ला इन्डिपेन्डेन्ट लिडारखौ मानो बख'वाखै मानो गेजेर ससेयाव साडेनलि बिदि एकर्ड खालामनानै नाङा फाङा मानो बेबायदि हप्स एन्ड एसपिरेसनखौ मानो दंस' खालामनांगौ रायजोफोर सानदो प्रमोद बर'खौ रावबो दा फोथायो डेन्जार मानसिसो बियो रायजोफोर थेंक इउ